हिडनाय कस्टारिकालिनो सुइस अफ नैबे भिडिअ'आव मा आं खिथानो थांगासिनो दङ बेनि सिगां आंहा बेंकआ एसे प्रब्लेम जानानै दं उदालगुरि ब्रान्सआवहाय जे मोनसेया दङ 7टा एकाउन्ट्सनि गेजेराव बे प्रब्लेमा ओरैबायदि नेट बेंकिंआनो इउजार नेम ओमफ्राय पासवर्डआ फरगट रिक्रिएट खालामफिनबाबो जायाखै थ' बेखौनो बेंक ब्रान्सआवनो बानायहैस्रानोसै उदालगुरि बेबायदि जाबाय प्रिन्ट जेरक्स बानायफिनजोबलायबाय आरो गोदानै केवाइसि सिगांसो होदोंमोन इन्टारेस्टिं खोथाया बेनो माने जोंना उदालगुरि ब्रान्च स्टेट बेंकनिया आरो ओरैबो थांनांगौमोन एक्सिसनि मानि दंबावो गुबुन बेंकनिबो इन्टारेस्टिं खोथाया बेनो इउटुबार जानायनि एसे बेनिफिट दानि मेनेजार सारमोना बिराद मोजां बयजोंबो फ्रेन्डलि फाइनालि दासो जाबाय बिराद थेंकिउसै मेनेजार सार आरो जाय बै काउन्टाराव बानायग्रा ओरैबायदि खस्थ' खालामनांबाय ओरै बिसोरबो ओमफ्राय फाइनालि जाबाय मोनसेया सेट ओमफ्राय एक्सिस बेंकनि दंबावो आं खोनो बेसेबांबा ओंखाम जाखांबाय आरो थांफिनबाय बानायलायबाय जाया फार्स्टआवहाय माबाखौ नेट बेंकिं इउपिआइखौ एक्टिभेट बानायबाय एप्लिकेसन होबाय जाबाय आरो बिनिफ्राय नायबाय जाया आरो इउजार आइडिखौ आनब्लक खालामनो आरो एप्लिकेसन होबाय जाया फाइनालि लास्टआव आरोबाव केवाइसि फर्म साबमिट खालामबावनांबाय थ' सारमोनाबो सारा दा मेनेजारा बिश्वनाथ सारियालिनि गोबां मोजां ट्रिट खालामबाय रायलायबाय गावनि चेम्बाराव जिरायहोनानै थ' फाइनालि मोनसे साक्सेस आरो मोनसे दंबावो मोनसेखौ हास्लाबनाय नंलादां बेलेग जायगायाव थांनांगौलायना जोंनि उदालगुरिनि बियो आं मैयाबो देखायदों लामाया माबायदि जाजोबगोन नाय बारबायसो ओरै माबा देखायहरनो नागिरदोंमोन आं ओमफ्राय नैबावहाय बिष्णु राभा हल मिटिंफोर माबाफोर जायो टाउननि थाङैदों पुलिस स्टेसना बै सेरावनो एसे बारा गोजान नंला गोबां गथ'फ्रा सानदोंमोन एबारनिफ्राय मेट्रिकुलेसन एग्जाम गैला 2024नि मेट्रिकआ जोंना फेब्रुवारि मान्थआवनो जागोन गोसोआवला जायफ्रा मेट्रिक एग्जाम गैला होननानै सानदोंमोन नाथाय मेट्रिकआ दंबावो एबारबो आफ्टार 2025नि उनावसो गैयादां लोगोसे मोनसे खौरां उइदिन दा 48 आवार्सल' सम दंसै जायफ्रा इलिगेल हासबेन्ड नोंथांमोना रेडि जादोंसो जेलाव थांनो हेमन्त मामाया जास्ट रिसेन्टलि डिक्लेयार होबावदों आरो जायफ्रा 2 वाइफ लाग्रा पलिगेमि बैसोर बायदिया सारेन्डार जाखादोंसो दानो हायोब्ला आरो हायाबाथ' हमजानायनि 7 बोसोरनिफ्राय लानानै 10 बोसोरसिम जेल बेबायदि ओमफ्राय बावैसो सासे ब्रादारा खावलाय हरबाय थानायलाय मोनसे भिडिअ होबाबो जाया होआबाबो दाय जायो एकदम जों प्रब्लेमाव गोलैयो मालाबा इउटुबारफ्रा जिखुनु जा नैबे भिडिअखौ नायलांदो आरो नायलांनानै कमेन्ट होनो हागोन आरो सोरबाफोर नुयोबा कन्टेक्ट खालामबोदां कन्टेक्ट नाम्बारखौ होनानै होनोसै बेखिनियानो बारा गोबाव खालामला जोंना SBIनि स्टेट बेंक अफ इन्डिया उदालगुरि ब्रान्चनि मेनेजारा बिराद मोजां दायो आंनि नुफैनायाव आरोना ओरैबायदि बयजोंबो पलाइट हाम्बोल खोथा रायलायनाय खामानि मावनाय बिथां सारा खोनानाय बायदिब्ला बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि आरो जाय स्टाफफोर बिथांमोनाबो एक्टिभ दायो नुजोबदों बांसिनानो हौवाफोर थ' बेखिनियानो आपडेटआ मोनसे खामानि दंबावो स्ट्रंनो बेखौ मावग्रोनानै लानि ओमफ्राय थांनोसै बेलेग जायगायाव लाभ इउ अल आगस्टनि 21 तारिख खालि आंनि हिन्जाव रेखा दैमारिया बर्नगाव सकायाव थांदोंमोन थांनाय समावहाय बियो न'आव गिदिंनानै मोनफाफिनासै हैदनानिफ्रायनो बियो न'आव गैया गोमादों आरो बिनि मबाइला हिडनाय कस्टारिकालिनो सुइस अफ आरो दिनैसिम सुइस अफ बेहा सासे फिसाजो दङ 9 बोसोर दिनै बे फिसाजोआ बेखौ नागिर गोबां गाबदों आरो न'खरनियाबो गोबां दुखु बेनिखायनो सोरबाफोर जुदि बेखौ नुयोब्ला अननानै नैबे कन्टेक्ट नाम्बारावहाय खिथागोन आरो आंनि गामिया जाबाय बर्नगाव उदालगुरि थाना जुदि सोरबाफोर नुयोबा अननानै आंनो नैबे कन्टेक्ट नाम्बारावहाय खिथागोन मानोना जोङो नागिरगासिनो दङ जों बयबो दुखु न'खरनिया दा दिनै जोङो गोबां दुखुआव दङ जों नागिरबाय थादों मोनाखै बेनिखायनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर नुदोंब्ला अननानै आंनो बे कन्टेक्ट नाम्बारावहाय फन खालामगोन